साफ्रोमबो बड'लेण्ड रादाब नायगिरि आरो साफ्रोमबो निउस अनसायगिरि साफ्रोमनिसिमबो जोङो बे समाव बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय मोनसे गोनां बाथ्राखौ मिथिनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड रादाबा गोबाव सम 5 बोसोरनिबो बांसिन खौरां बिजों महरै खामानि मावगासिनो दंमोन आरो खामानि मावबाय थानाय समाव जोङो मोनसे इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो जोंनि रादाबखौ जोङो मिथिहोयोमोन आरो बे इउटुब चेनेला बड'लेण्ड रादाब मुंजोंनो खुलिनायमोन आरो बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला थांनाय हराव जोङो बे समाव हेक जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो फुंबिलि समाव जोङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो जेब्ला जोङो रादाब फोसावनो थाखाय आखायाव लादोंमोन आरो बे समावनो जोङो मिथिनो मोनदों जे बड'लेण्ड रादाबा एबा बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला हेक जाबाय आरो बे समाव जों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो बेखौनो मिथिहोनो नाजादों आरो बे बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेलाव जुदि गुबुन सुबुंफ्रा एबा जाय बिथांमोना हेक खालामदों बिथांमोना जुदि गुबुन भिडिअ एबा गुबुन फट'खौ एगारोबा जोंनि सायाव जेबो साननाङा, मानो होनोबा बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला दासान्दि दायो जोंनि आखायाव गैलिया आरो जोङो बेवहाय नुनो मोनदों जे गासै 2,46,000 बांसिन सुबुंफ्रा बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेलाव दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, फुंबिलि समाव जोङो जेब्ला रादाब फोसावनो थाखाय आखायाव लादोंमोन बे समाव जोङो मिथिनो मोनबाय जे बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला हेक जाबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो बेखौनो फोसावनो सानदों, जोङो हाजासिमाव बेखौहाय जोङो नाजागोन लाबोफिननो थाखाय आरो जुदि जायाब्ला जोङो गोदानै खुलिफिनगोन आरो जाय बिथांमोना दिनै हेक खालामदों जों बिथांमोननिफ्राय जोङो बेखौ जोङो रिकभार खालामफिननो थाखाय जोङो नाजागोन आरो जुदि जायाब्ला जोङो गोदानै खुलिगोन आरो बेखौनो जोङो मिथिहोदों जे साफ्रोमबो खौरां बिजोंखौ मोजां मोनग्रा आरो आथिखालनि खौरां बिजोङाव मदद होग्रा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो बेखौनो मिथिहोबाय जे बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला जोंनि आखायाव गैलिया, बियो दिनै फुंबिलि समनिफ्राय गुबुननि आखायाव दङ आरो बेखौ जुदि जोङो लाबोफिननो हायाब्ला जोङो गोदानै खुलिगोन आरो दायो जुदि बेवहाय गुबुनफोरा गाज्रि भिडिअ एबा गाज्रि सावगारिफोर फोसावोबा बेखौ जोंनि सायाव जोंनि नङा आरो जों बेखौ साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो मिथिहोनाय जाबाय।